बिरनो गोसो जायो रंजानो गोसो जायो नोंजों लोगोआव लागाव बैसागु आङो बुनो गोसो जायो आयु सना थुनथुलि एसे लेट जाबायलै बैसागुनि लोगोफ्रा एकदम अख्रानो लिंलांबाय ओमफ्राय नोंहा बिरनानै फैबाय न' बिरनानै फैबाय लक्ष्मण आयु हाबाबदों बेफोरबायदिसो अबस्था जानानै फैबाय मा बेफोरबायदिब्रा I'm fine I'm okay थुनथुलि okay बुंनायनि माथानो एकदम स्रा स्रा जास्राबावलासो इसोर लक्ष्मण नों बेफोरबायदि जागोन होनना मिथिबा नोंखौ आं हगारहरामोनलै बोसोर गोदाननि इसेल' रंजाबायलै थुनथुलि आं लोङामोनथ' लोगोफ्रासो अख्रा खालामबायना आं इसे साखिना फैबाय आरोलैना दाना ओमफ्राय साखि नोंना बथलानो जोबलांबाय न' गंबेसे बथलबा लोंना फैखो आंथ' नोंजों रायलायखालाम साननै मा होनखो मा होनखो थुनथुलि नोङो आंनि खाथियाव दाफैदे आरो नोङो नुदो जुमाय मोनामखाबाय दे जुमाय मोनामनो होद नङालै एकदम सेनसो दा बेलाय बैसागु बोथोरनि सेन थुनथुलि नोंस्राया माथो नों बेबायदि लोंथारो आरो लक्ष्मण इसोर लाजिनोसो ओंखारबाय दे आंसो लाजिनो ओंखारबाय नोंखौ नुना लक्ष्मण ओमफ्राय मा होनदों नों मा होनदोंलै आं बुंदों नोंजों साननै रायलायलां लाजिनोसो ओंखारबाय आं नोंखौ ओइ थुनथुलि मा होनदों आङो मा बुंखो खोनाया नामा नोङो आं नोंजों साननै रायलाया होनदों आं साननै आयु साननै रायलाया बैसागु बोथोराव सानैजों मोसानांगौमोन फांसन नायनांगौ रंजानांगौ मा साननै रायलायाब्रा होद जायालै बिदि बिबार दुलुर दालार समायनाय बेसे मोजां समायनाय मासे मोजां रागाबाबो नुयोलै नोंखौ थुनथुलि एकदमबारे सिरि था नोङो गानसो खननो फैबावदों जायाफ्रामानो मैसो गारामाजों जोंनालाय थुनथुलिया गोखा गोखै अमा बेदरजों संनो होन्दोंमोन ना नों संदों दा जानानै उन्दुनोसैलै जानोसैनो आङो दोनखादों दा आंनि बाहागोआ नोंखौ बेफोरबायदि होनना मिथिबा आं जाना दोनजोबगौमोनलै इसोर नों जाना आरो नों गोखै गोखा बेदरसो नागिरबावदो गैयालै गैया आंहा गाबोन जागोन नों दाजासै लोंनानै फैखाबायना नों बैसागु बोथोरासो दायो लोंखायो बेखौ बुं लोंनो गोसो जाना लोंखादों बेखौ बुं लोगोआसो दायलै सिरि थादो थुनथुलि सिरि थादो आं बांद्राय फैयाखैना खुसिब्रा खुसि बैसागु बोथोरनि एसे रंजाबाय लोगोफोरानो मार आं गोसो जाना लोङाखै नङाना एसेनो गाज्रि मोनगोन होननानै आंखौ अख्रा खालामबाय थाबाय माथो खालामबावनोब्रा बैसागु बोथोरबो नालाय देनां थैबा मोनथिनाय नङाना माबायदि टेस्टआ खैजो गैयै नों ब्रास फुफबजोब बादायफोरा खुगाफोरा मोजां कलगेट लगायनानै साबोन फुफबजोब सेम्पुबो फुन मोदोमावनो नङाबा मुस्किलसो जागोन आंजों मा दुगैबाय थानोब्रा थुनथुलि गाबोन दुगैनोसै बाबायलां आं ओंखाम जानानै ओंखामबो जानो हाला बेदरखौल' जानानै उन्दुनोसै आं दे खरबो सानाय मोनबायलै आं बुंदोंना जल्दि गोख्रै दुगैयै नोङो नङाबा नोंखौ दाउखुमै लखबजोबना होगोन आं फुनफबजोबनानै बुंखो दाउखुमै लगायनो दाउखुमै फुनफबजोबगोन दाउखुमै मानबाथ' नोंना दुगैखानांगोन ना बारा खाथार गैया आंजोंबाथाय जानला मोनला नङा थुनथुलिजों होद जानला मानलालै नोंबो समायदोंमोन नोंखौबो मार समायदोंमोन एसे लेट जाबाय आं दे सरि दे गाबोन जोंहा फांसन नायगोनलै मोसागोन सानैजों बैसागुआव बैसागु ओहै बैसागु लागाव लागावनो मा बैसागु नैसो नोङो र' गाबोनसो गोथां समावसो बुंगोन आं दाथ' मा बुंबाबो लाब गैयाना आयु अखाफोरखौलाय आङो हाबासो जाबाय ना माखो बिदिसो नंलायलायबायमोनलै माथो रावजोंबो थाङाखैलाय माथो मोजां मोननाय दं होन्दोंमोनलै दे मालाय गावबागाव फसायनाय दं आरो माथो खबर लाबाय थानोरा लोगोआ लोगो थाबाय थागोन आरोलै लोगो मोनबा मालाबा रायलायबाय लोगो मोनाबाथ' आरो गैयासै उफ बाब गरमानो दाबो जेबोआनो जानो थाङाखै दानो ओरैबायदि गरम नांबायना बोथोरफोरा फाग्ला जागोनलै गरमखौथ' बुंनोनो नांला बहा थागोन बहा मागोनसो जाखायो दे जेन थेन दे न'आव सफैनो हाबाय बोरैबाल' मोनखाबाय माथो दाना न'आव फैब्ला गोबावजों फैबा सुखुवा बोरैबा आलदा मोनखायोलै दे आरो मोजांसै बैसागु बोथोरावनो फैबाय आं फैनायाव सोरबा खुसिमोन दामोन नांजायालै जायखिजाया आं गोसो जाबाय फैबाय गोसो जाबा थांगोन गोसो जाबा फैगोन आरोलै मेहेरना बा गथ'आ दिनैसो ओमफ्राय मा खबर नोंहा एक्टर
खबरखौथ' मा बुंनो जुरिमम बिदिनोसै मेहेर नालाय मोजां गाज्रि गेजेरावनो दङ नोंनियालाय जुरिमम मानिनांगोन दे नोंखौ मेहेर गोसो जायोबा नों बहा बहा गायब जायो दसेनो गोसो जायोबा दानो नुजाफैयो आसरित दे खबरबो लाया खबरबो लाजाया ओरैबायदि मा बुंबावनो दे नोंखौ आंखौ जेबो बुंनोनो नांखाया बेखायनो आंना बिदिनोसै आंनि गोसो बायदि बिनिफ्राय नोंथ' जोंखौ बावबायानोमोन नङा होमबा बेखायनोथ' न'आवबो फैनो रोंलामोन नोंसोरबोथ' आंखौ गोसोखौनो खांखाया खोमा माथो नागिरखायाबो दां आंखौ माथो नांजाबावनोब्रा नुदों आरो जों नोंखौ गोसोखाङा नोंखौ नागिरा होननानै नागिरबाबो नोंनो गायब जानो नाजाखाबाय दा जों बहा मोननो दे अब्लाबो हामबायसै बैसागु बोथोरावथ' नोङो न' होननानै दिनै होसोबोफिनदों होसोबोआ मा जानो सानसे नङा सानसे थांबाबो फैफिनखायो दा गावनि न'खौ गोसोखांनानै बोरै बावनोथ' हाखायाना फेमिलिथ' नोंसोर आंनि गावनि फेमिलिखौलाय हाजार गाज्रिबाबो होन मोजांबाबो होन बावनोनो हाखाया दा माथो नागिरनानै मा खुसिखौ नागिरनानैथ' थाङा मोनदों बिब्दिबा गाज्रि मोनो दे मोनो सोरथो गाज्रि मोना माब्लाबा समाव बिदिनो एना एनि जायो आरोहाय माब्लाबा मोजां माब्लाबा गाज्रि नाथाय अब्लाबोथ' नोङो बेफोरबायदि गारनानै थांलाय नाङामोन ना मेहेर नोंबोथ' जेबोखौनो सानामोन खोमा जोंखौ बेखायनोथ' जोंखौ गाज्रि मोनदों थांथारदोंना जाबायलै जुरिमम जाबाय दे दाथ' आं फैफिनबाय नोंसोर मोजां मोनो गाज्रि मोनो आं मिथिला जायखिया आं न' होनना होसोबोबायब्रा नोंसोरखौ नायनो होननानै गोसोखांबाय नालाय गावस्राबो आंखौ सिरि सिरि सोरबा नङा सोरबा गाज्रिबाबोथ' गोसोखांखायोमोन खोमा न' इस बुंनायफोराथ' बा लाजाखाया दे हा नोंखौलाय मानो गोसोखाङा जोंबो गोसोखाङो हा मानो गोसोखाङा जानो न'नि फिसाखौलाय बिनिफ्राय बा आदा सानाबो ओमफ्राय बिफा जाबायानो मालाबानो देरबावलायबायसो बाबुआबो औथ' आरो गावनो न'आव थाया नालाय बहाथो मिथिनो न'खरनि माबाफोरखौलाय सोर माबा बिफा जादो सोरहा हिनजाव लाबोदो नोंना फंबायाबोथ' हिनजाव लाबोबायना आयु माला मा जालाजोबखोलै मानसिफोराबो दसेनो ने जुरिमम हालालै आङो बे बाबु सायख्लङाबो मालाबानो जोंहा बेवाइ लाबोबाय माबायदिबा बेवाइनि मोखांखौ नुस्रायाखै आं मा होबावनांगौ जाखोलै आंथ' मिथियामोन ना बेवाइ मोनबाय होननानै आंहा र'लै एसे हाथाय खरस खालामहैग्रोनांसिगोन दा आं जुरिमम आं लोगोखौनो हमथ'ला माने हाबाब न'नि मानसिखौलाय हामा हाथाय खरस नांग्रोलायगौ दे लासै हा माबा मोनसे होबानो जाबाय उनफोराव माथो जाखो रायलायनायालाय माथो जाखो लोगो हमनाया नायबानो जाबाय बिस्राबो आरो माबासो गावसोर गोसो जानानै लाबोबाय नालाय दा एमियाबो एसे बोरैबा जाना दं आरो मिलियाखै बारा मोजां बिहामजोसो जोंहा बिहामजोआबो एसे सोमज्रो नालाय सोमज्रो माने महरा एसे गोसोम आरो गोसोमहां गोसोमा मानसि नङा आरो जुरिमम माथो जाखो गोसोमालाय फाग्ला जागोनलै महर मोखाङा खि जाहोयो मानसिखौ जेनेबा दे महर मोखाङाबो थाया नङा थानांगौ ओमफ्राय दा लाबोखाथारबाय बाबु जायख्लं आंथ' नुवाबाबो डाइरेक्ट बुंबाय आरो आंना हले बासिला बासिलि गैयालै जिबाबो मानसिखौ मानसि बायदि साननांगौरा नोंसोर मा बुजियालै जुरिमम दे उनाव बियो जाबाय थागोन रायलायबाय थागोन नोंथां आथिं आखाइ सुयो ना दुगै खादो आङो अमा बेदरखौ लायनो होनि बेदराबो मोनना मोनला आलासि फैयैनो बेदर दोननाय मानि सेस गैला अमा सिथारनाय दंमोन बेफोरबो गासिबो जोबजोब्बाय ओरैबायदि आलासि दाख्लैनिफ्रायनो नोम्फानि लोगो न'नि मानसि थांलाय फैलायैनो बेदर खि बेदर नायै ना जागासिनो नोङो आन्दायजोब्बाय गथ' बहा थांनानै गोमालाबायनानै थानानै मोनजायाबाबो अरजायालै आंना जुरिमम सोलियो दे सवाबिनजोंबाबो जायोना मेहेरना माबा मोनसे बन्दबस्त खालामगोन दे आङो दिनैसो फैनानै अबाव डाइलग मारिदों बियो मा थाबावगोन नोंनि थाखाय दायो हाराबो मोनजानाय नंलाहाय नोङो जायो आंना जेबो नङा दा रोसियाल' एसे दोनब्रा बेखौ फोजोबथारनालै जुरिमम आंनि थाखायबो आंथ' मिथिखाया आं मा रायज्लायनो सानदोंमोन मोजां खोथा बाथ्रा हनै दाना लक्ष्मणाबो बेफोरबायदिसो लोंनानै फैबायहाय बैसागुनि जाया बेजोंबो मानसियानो माबायदि लक्ष्मणा लोङा होननाया बोरै लोंना फैखो दे गाबोनसो मोनसिगोन बे आंसो गोदान बोसोरफ्रावनो थिन्थुलि नोंना माबा सिमां गाज्रिसो नुबावबाय दे रागा जोङो आं सिमां गाज्रि नुबाबो मानो नुनांगौ दे उन्दुबाबो सिमांफोरखौ बारा जानला मानला फैलाबायजानो बायो आङो नाथाय सिमांफोराबो मोजां नुनो नागिरै गाज्रिसो फैयो मालाबा दाथ' लक्ष्मणखौबो नोंखौ देनोसो लुगैबायहां बाथोन नोंखौ गैयाब्लाबो जागौमोन होबाय बे गंब्रै गंबा बथलनो बेखायनो फेना फैथारबाय दिनैहाय आङो सुरु खालामसै आंनि प्लेनखौ नोंजोंलायसो दावहा नांबाय थानो खेबसेनो हख्लायनोसै नोंखौ थुनथुलि बहा बासिबावनो दे नों आंनि आखाइनिफ्राय
나니 데이지. 필름खौ एसे 스타र्ट खालामनांसिगोन. 데이지 아영? 데이지 아영? 응, 아영, 마. हे आयं नै नों थांनाय हाथायाव थांना आराम मोजां मोदोम मेजेम हारा बरिया बेदरखौ बासिना लायथां आरो सेरनैखौनो लाबोदो मिथिबाय बुरियालाय दिनै मा बेदर जानो लुगैदों खोमा दे ओरैनो मेथाइबो थोखिया जास्लिखाथारहाय आयंआबो लायनांसिगोन खोमा आंहासो थांनाय आयं फैसाखौ आं हरगोन दे मिथिबाय नों बाजैखौ दा मोनायाव जाहोनो सानदां मोजांनो आरो माबा न'नि दाउखौ मासे खासिखौनो बुथारसै मिथिबाय मा बाजै सोर बाजै आयं नै फाग्लि गथ'आ हामा सोर बाजै जानोसै न'नि बाजैयालाय माथो नों बाजैया नों दा लक्ष्मणनि बिसियालाय माथो बाजै थुनथुलि ओं नों बाजैखौ ओंखाम जानो सानदां दे माथो खालामबावनो गावबो बुंबाय थायो आरो नोंसोरथ' बुंबा फोथायनाय नंला जायखिजाया मा खालामनो मोजांबाबो गाज्रिबाबो दा थुनथुलि बिहामजोआनो आंनि बिहामजो जाखाथारबायबालाय नोंदियाबो बेखौनो लाबोबाय मा खालामनो नानि फिसाला नायल' जाल' सासेल' बेजोंनो थैस' थांस' थायाबा आंहालाय जिबनालाय माथो दंबावो नङा होमबा नंनायालाय नंगौ आयं जोंबोथ' बेखौनो बुंखादोंमोन ना सिगाङाव दा बाजैखौनो लाबोखाथारबायबा नोंबो मानिब्लाथ' मोजांसै औ नानि बेखायनो थांनाय बेदरला लायना फै नोङो बाखि आं दोङो ओरैनो गोदान बोसोराव मिलिनानै थाबाथ' बहुद मोजांबाव बांद्रायथ' फोथायासै आं बाजैखौ हरखाबै आयंआ बोरै बिदि गनायनो नाजाखो दे फैसाया हरदो होमबा आयं आग्लायनायखौ मेथाइ जाबगोनलां नुबाय नोंनाबाथाय बिदिनोखासै बहाथो नोंलाय आग्लायनायखौ लाबोयो मेथाइ जायाबा फैखाया जासुलिया गथ'आ गोरलै गथ' बायदि दाबो मेथाइ जाबावो माबायदि सिख्ला जाबावगोन नोंलाय जायाबा जानोसो खुगा हरदों दा आयं जागोन आं मिन्थिया मोनजाबानो जागोन आंथ' मेथाइखौ दे थाब थांदो आग्लायबा जाब्बानो जाबाय न'नि दाउबो फुथारसै आरो फुख्रिनि ना एसे हानसै अमा बेदर लायदो मोजांनो आंनो संना जागोन बिहामजोनो मा दालाय माथो नायल' जाल' बिहामजो सासेल'खौलाय मोरै नायख्ल' थाबाय थाबावनो मिलिनानै थानोसै आरोहाय दे होमबालाय आयं र' फैसा लायनि आं नोंनि गोजौआव थांनायनि टिकेट दाननो नागिरदां थुनथुलि बिहामजो सना मा होनबावनो दालाय आङो उफाय गैया नोंखौ बे बुहुमनिफ्राय आलबिदा खालामनांसिगोन बिदायसै नोङो थुनथुलि बिहामजो र' एसे मोजांथ' जाग्रोनांगोन ना नङाबा बोरै मोजां जानो गोदोहाय आङो सना दाहोनाया ओमफ्राय नानि दैजि आङो नोमबाजैनो होनोसै बेखौबो गथायना होनोसै आं दायो मा आसरितलै आयंआबो बोरै बाजैखौ बेफोरबायदि एथ्थाव मोनखो दे आंहालाय मा ओमफ्राय बाजैखौ अनबालाय मोजांसो बाजैनो खिन्थानि र' बाजैया खम खुसि जाखागोन दे आयंआदि बेखौ बिहामजो महरै गनायबाय आंहाबो खुसि जेनेबा दा बाजैखौ खुसिल'सो नायनो लुगैखायो दाबो सिखारा उन्दुगादुराया बादुलाया र' आङो दखानाव थांना फैगोनसै माबा माबि नांगौथ' ओइ बिहामजो थुनथुलि मायो आइया आंखौ बिहामजो होनदों बिहामजो नै बेयावनो गसंना दं हा माथो सिरि सेङाबोसै नङा आइ माने नों आंखौ माथो होदों गाबज्रिदों हा नै नोंखौ गाबज्रियाखैबा सोरथो नोंनि भुतखौ गाबज्रिखो आंलाय जाम्बि हा नोंखौ बिहामजो होनदों आरो नङा आइ माने नों गाबज्रिफेरा नालाय दे आङो बिराद सानबाय मिथिबायना बिहामजो दा जि जाबाय जानानै थांबाय ओमफ्राय नोङो गासैबो बावगारजोबदो दे बिहामजो दे आंबो बावगारनो नाजानोसै ओमफ्राय बिदिनो आगान सुरलांफिनसै आरो गोदान मिजिं गोदान लामाजों गोदान बोसोरजों मिथिबाय ओमफ्राय नों मा खालामनो नागिरदोंमोन आंथ' ओंखामसो संनो नागिरदोंमोन ओमफ्राय दखानाव थांनो ओंखारदों आरो नै बिहामजो आङो बेदर बिहरखाबाय दैजि नानिनाव दा ज' जागोन मिथिबाय आयु बेलाय मा लेटेस्ट निउससै आङो बेदर जागोन बेबो आया नंखायना नंगौलै ना सिमांसो एफा मोजां रायलायदों आरो आंसो